बिजि थुनो गोरों मुलि होनो गोरों बेफोरबायदि मानसिखौ लाना थांनानै मा खालामगोन पेशेन्टखौ नायहोबाय थागोन जिन्दगि नोङो बे मालिकआ मोजांब्लासो नों ओंखारबोनो हागोन मोजां नङाब्ला नोङो बेयावनो सोनानै दोनजागोन थांनाय बोसोराव उदालगुरिनि सासे सिख्ला बेफोरबायदि सोना दोनजादो बिमा बिफा पेरालाइसिस ओंखारनो होआखै बेबो बिब्दिनो फानजादो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसे हमनो हादों जानांगौ काजलगाव चिरां डिस्ट्रिक्टनि जोंनिनो बर' लाइमोन सिख्लाफोरा सानैसे नार्स कर्स खालामनो थांनानै जाबायदि माने दावराव जागासिनो दङ बेखौ लानानै ससियेल मिडियायाव जाबायदि फोसावगासिनो दङ थ' बेनि सायाव एग्जाम्पल लानानै आदा जेम्सआ जोबोद मोजां बाथ्रा बुंदों जेराव जोंनि बर' सिख्लाफोरा टाउननि बारहावाखौ जेबो मिथिया आरो न'खरनि माखासे बिगोमाफोराबो मिथिया थ' बेनिखायनो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा बाहेरायाव थांब्लाथाय माबायदि जानो गोनां जायो माबायदि पस्तायनो गोनां जायो बेनि सायाव आदा जेम्स बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लादो फंनैसो बाथ्रा बुंदोंनि जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा गोबां बाथ्रा टाउननि बागै मिथिया जानो हागौ दिनै जोङो काजलगावनि मोनसे जिडिएनो आर्मियाव जिडि थायो जेनेरेल डिउटि बिसोरनियाबो नार्सिंनि जिडिए नामानो आं बारा मिथिया दे बिसोरनाव माबायदि जिडिए मा थायो जियानो जा दिनै गोबां जोङो दावराव जानायखौ नुनो मोनदों खामानिखौ लानानै दिनैनि दिनाव बिनानाव आरो सोरनिबा बिमाफोरा नायदोंब्ला बुजाय टाउन सहराव माबायदि मानसिखौ खामानियाव दैथायनाय जायो फार्स्टआवनो नाय सोरबा सासे मालिक थायो जेरै आं गुवाहाटि टाउनाव अनलाइन आं गोबां मानसिफोरखौ बायना दोनो सिख्लाफोरखौ खामानिनि थाखाय सोरनिबा न'खराव ओंखाम संनाय सोरनिबा न'खराव एसे बिजि थुनो गोरों फोरोंगोनबो बेमार नायग्रा बेफोरबायदि बायदिसिना बेनिफ्राय आं मालिक नालाय आं मा खालामगोन 15,000 दरमा अनलाइन मानसिफोरखौ लेंहरगोन 15,000 दरमा होगोन ओरै खामानि दङ मानसिफोरा थांगोन बेनिफ्राय नोंखौ मा खालामो गुबुन मालिकनियाव दोनहरो मालिकआ जेरै आंखौनो होनना लाबाय आङो नोंनि सायाव 20,000बो मोननो हागौ 25,000बो मोननो हागौ नोंखौ आं मा खालामगोन आं बायना लाबोनानै नोंखौ गुबुननो दैथायहरगोन बेनिफ्राय नों ओरैबायदि फासिहैनोबो हागौ सोरनिबा न'खराव दा सानै बेमारि गोलैना दङ बिमा बिफा धोनि पेरालाइसिस ओरैबायदि न' गोलैना दङ उथिना थांनो हाया ओंखाम जानो हाया बिसोरनि न'खरनियाथ' बिसोरखौ नायला अब्लानिया बिसोर मा सोरबा एसे बिजि थुनो गोरों मुलि होनो गोरों बेफोरबायदि मानसिखौ लाना थांनानै मा खालामगोन पेशेन्टखौ नायहोबाय थागोन जिन्दगि नोङो बे मालिकआ मोजांब्लासो नों ओंखारबोनो हागोन मोजां नङाब्ला नोङो बेयावनो सोनानै दोनजागोन थांनाय बोसोराव उदालगुरिनि सासे सिख्ला बेफोरबायदि सोना दोनजादो बिमा बिफा पेरालाइसिस ओंखारनो होआखै बेबो बिब्दिनो फानजादो अनलाइन फानजानानै बोरै मबाइलखौ मोनखो आंनाव कल फैदो बेनिफ्राय आङो गुवाहाटियाव थानाय जोंनि बर'फोरनो हरबाय बिसोरजों रायलाय बेनिफ्राय आङो कलबो मोनफिनासै बेनिफ्राय आं गुवाहाटियाव थानाय जा खामानि मावबाय थायो बिसोरनो नाम्बारखौ हरबाय बिसोरबो कल खालामबाय बेनिफ्राय उनाव नाम्बार कल रायलायनो हागोन ना हादिया मिथिया उदालगुरिनि सासे सिख्लामोन आंनाव गाबै गाबै आदा आंखौ जेरैखि जाया बासाय जायगाबो खोन्थानाया गुवाहाटियाव आं फानजाबाय सानै बेमारि दोङो दा आंखौ खामानियाव लांनानै बिसोरनि न'निफ्राय ओंखारनो हाया बिसोरनि हासुदै खिनाय आङो बोथ्रोनांगो दिनैनि दिनाव टाउनाव ओंखाम संग्रानिफ्राय लानानै बायदिसिना खामानिनिफ्राय लानानै मबाइलजोंनो मानसि लेंहरगोन बेनिफ्राय नोंखौ गुबुननो मालिक जानानै दैथायहरबाय थागोन आरो नोंनि सायावनो फैसा लाबाय थागोन बुजिना नाय बिनानावमोन नोङो भगबाननि अननायाव मोजां मालिक मोनोब्ला बासायगोन नङाब्ला बिसोरनि न'आवनो नोङो जिन्दगि ओंखारनानै नङा आरो बेनिफ्रायनो मा सोरबाया गुबुनाव लांनानै बुथारबो जानो हागौ नाथाय नोंनि सायावनो फैसा जायो दिनैनि दिनाव टाउनाव खामानिफोरा बेफोरबायदि जाजोब्बाय नोंसोर नायगोन ना नाया मोजां मोजां भिडिअ इउटुबावनो सब नुजोबो माबायदि बिजनेस खालामो मानसिनि सायाव मानसि बिजनेस खालामो रावखौबो नाया नोंनि जिबन नाया नों सोरनिबा न'आव थांनानै मा जादों मा जाया नोंनि जेबो जिबन नाया
नोंखौ मोनबाय नोंनो खामानिबो फोरोंबाय आरो नोंखौ गुबुननि न'खराव फानहरफिनबाय दिनैनि दिनाव मोजां बुजिना नाय बर' सिख्लाफोर मोजां बुजिना नाय माबायदि खामानिफोरा दिनैनि दिनाव तो लोगोफोर आदा जेम्स बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनानो मोनबाय दायो गुबुन मोनसे आपडेटा जाहैबाय नैबे जाबाय नयन ब्रह्म आदा बिथांनि फिसाजो आरो बिनि लोगो सासे मुङा जाहैबाय सनिया ब्रह्म आरो आलायस्रि बर' होननाय बिसोर सानैया दासान्दि गोमानानै दङ एसे गोबावानो जाबाय आरोना तो बिथाङा दायो जोबोद दुखुआव दङ आरोना तो बिथाङा मा बुंदों नोंथांमोना एसे नायनानै लादो मामि सना न'आव थांमारखो फिसा नोंखौ नागिरनो आं दाबो रुमाव थाङाखै न'आव थाङाखै आं नै दाबो गुवाहाटियाव दं आं नोंखौनो जेरावबो नागिरथिंगासिनो आङो फाग्ला बायदि गोदाव सोराव नोंनाव थांनो टाइमारखौ जों नोंखौ मोनाबा जों मा जागोन फिसा जों थैनानै थागोन जों थैनानै थागोन नोंखौ मोनाबा नोंखौ एथ' अनै उन्दैनिफ्राय खांबोबाय फेदेरबाय नों माखौ दुखु मोननानै जोंखौ गारना फिसा नों माखौ दुखु मोननानै जोंखौ गारना थांखो तो दायो आदा नयन ब्रह्म बिथाङा गुवाहाटियाव नागिरगासिनो दङ बिसोरखौ मोनसे निउसाव फोसावनाय बायदिब्ला बिसोरखौ पल्टन बाजारनि रेलवे स्टेशननिफ्राय ओंखारनाय मोनसे सीसीटीवी भिडिअ सीसी केमेरानि भिडिअआव नुजादों बेखौ निउसाव होदों तो बिथाङा दायो जोबोद दुखुआव दं आरोना आरो बेनि सोमोन्दै आं सिगांबो मोनसे भिडिअ हगारखांबाय तो सोरबाफोर जुदि बिसोरखौ नुयोब्ला अन्नानै नोंथांमोना आदा नयननि नाम्बाराव कल खालामनो हागोन नङाब्ला बिथांनि फेसबुकआव थांनानै बिथांखौ फोरमायहरनो हागोन।